बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय साब्रै मुंख्लंनि मुङाव 8थि जोलुर बादायलायनाय खुंदों। झारखन्डआ धुमकेतु फुटबल हानजानि बानजायनायाव 8थि मुंख्लं जोलुर बादायलायनाया मैयानिफ्राय जागायबाय। बेनिनो गिबि जोलुर बादायलायनाया कुनिफारा जोलुर हानजा आरो बागदबा जोलुर हानजानि गेजेराव गोब्राब नाजालायनायनि गेजेरजों जानानै थाङो। तामुलपुर जिल्ला गरेश्वरनि बेन्दोङाव थानाय झारखन्डा गामिनि गेलेग्रा फोथाराव बड'लेण्ड सोमावसारनायाव जिउ खोमानांनाय झारखन्डा गामिनि साब्रै मुंख्लं जुतिन बसुमतारी, किरण दैमारी, कच दैमारी आरो अमृत बसुमतारी बिथांमोननि गोसोखांथियाव झारखन्डा धुमकेतु हानजाया जोलुर बादायलायनायखौ खुंनाय जादों। मख'नो गोनांदि बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय साब्रै सुबुंनि मुङाव 8थि जोलुर बादायलायनायनि सेथि बान्थानि नोगोद 30,000 रांखौ दान हरदों बिटिआरनि 30 नं गरेश्वर बियाबनि एमसिएलए पबित्र कुमार बर' बिथाङा। बे जोलुर बादायलायनायाव बेखेवगिरि महरै बाहागो लानानै गरेश्वर ब्लक लाइमोन गांखं इउपिपिएलनि आफादगिरि सदानन्द बर' बिथाङा बाहागो लानानै गिबि जोलुर बादायलायनायाव बेखेवनानै होयो। केतु क्लाबनि बानजायनायाव 8थि जे फुटबल खेला बादायलायनाय बेयाव मानगोनां गरेश्वर समष्टिनि एमसिएलए बिथाङा बाहागो लाफैनो गोनांमोन बे बेखेवनाय हाबाफारिखौ, नाथाय बिथाङा बिखेक हाबाफारिनि थाखाय बाहागो लाफैनो हायैयाव बिथाङा आंखौ थिनहरनाय लेखा आङो बेयाव हाबाफारिखौ फैनानै बेखेवफैबाय। दा बिनि थाखाय आङो जोंनि समष्टिनि मानगोनां एमसिएलए बिथांनिसिम साबायखर बावबाय गिबियावनो। दा मोजां नांदों हाबाफारिखौ बेखेवफैनो मोननानै। गोबां रायजो राजाफोरनि लोब लोब बाहागो लाफैनायाव दिनैनि खेलाया जोबोद मोजाङै दिनै जाफुंसार जादों। जेनक आं बेखौनो खावलायगोन, जिहेथु जोंनि फैबाय थानाय जे गेलेगिरिफोर, बे गेलेगिरिफोरा गावनि नाजानायनि गेजेरजों जाहाथे मोजाङै बाहागो लानानै भारतबर्ष बा रायजोआव गावनि गेलेथुनि जि रोंगौथि बेखौ दिन्थिनानै जाहाथे गावनि जिउखौ गायसननो हायो, आं बेखौनो आह्वान खालामगोन। आरो लोगोसे जिहेतु दा आथिखाल जि बिटिसि सरकार प्रमद बर' दैदेननायनि जि सरकार आरो रायजो सरकारनि नाजानायाव गोबां खेला बिथिङाव खामानि मावगासिनो दङ। दा बेफोर बिथिङाव जाहाथे बाहागो लानो हायो, गोजौ गोजौ खेलानि बादायगिरि खेलाफोराव जाहाथे जोंनि ओनसोलनि लाइमोन गेलेगिरि बिथांमोना जाहाथे बाहागो लानानै गावबा गावनि जिउखौ दानो हायो, आं बेखौनो खावलायगोन। बे जि एबसुनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय साब्रै सुबुं किरण दैमारी आरो अमृत स्वर्गियारी बसुमतारी, अमृत बसुमतारी आरो कस्त दैमारी लोगोसे जुतिन बसुमतारी, बे साब्रैनि मुङाव नैबे खेलाया बादायलायनाय जादों। आरो बे खेला बादायलायनायनि जे सेथि बान्थाखौ जोंनि गरेश्वर समष्टिनि मानगोनां एमसिएलए पबित्र कुमार बिथाङा बावहरदों बान्था महरै। दा बेखौ जों साबायखर होनांगोन। आरो बिथाङा जथेस्थ' समष्टियाव माखासे हाबाफारिफोराव बिथाङा बेबायदि जोंनि उथिफिनाय जि गेलेगिरि बिथांमोननिसिम जिखिनि मोनसे बिथाङा बान्था बावहरदों, बेयो जोंनि थाखाय मोजां बाथ्रा। आरो बिथाङा मोनफ्रोमबो हाबाफारिफ्रावनो जोङो बेबायदि बान्था बावहरनायखौ जों नुनो मोन्दों। आरो नैबे ओनसोलाव बावैसो जानो गोनां जि नलेज सेन्टार, माने क्लाबजों लोगोसे नलेज सेन्टार न'खौबो बिथाङा बावैसोनि उनाव लुफुंनायनि बाथ्राखौ बिथाङा दिनै बेवहाय बुंहरदों। दा साननैसोनि उनावनो बिथाङा फैनानै बे नलेज सेन्टारजों लोगोसे जि बे ओनसोलनि गेलेगिरिफोरनि थाखाय जे क्लाब न' बेखौ बिथाङा लुफुंनायनि बाथ्राखौ फोरमायहरदों। दिनै जोंहा फैयै साब्रै 8थि एनुवेल फुटबल कम्पिटिसन जोलुर बादायलायनाय हाबाफारि साब्रै मुंख्लंनि मुङाव मुंख्लं जुतिन बसुमतारी, मुंख्लं किरण दैमारी, मुंख्लं कस्त दैमारी आरो मुंख्लं अमृत बसुमतारी बिथांनि मुङाव दिनै जोङो 8थि एनुवेल फुटबल कम्पिटिसन बादायगासिनो दङ। बे बादायनायाव दिनै गिबि सान महरै जों बाहागो लानो हाफैदों सुवानिपारा एफसि आरो बागदबा एफसि। दा बिथांमोननि गेजेराव जोंनि गेलेनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दिनैनि बे गिबि हाबाफारियाव जोंनिनो गरेश्वर 30 नं गरेश्वर परिषद एमसिएलए बिथां पबित्र कुमार बर' बिथाङा फैनो गोनांमोन, बिखेक असुबिदानि कारणे बिथाङा फैनो हायासै। आरो
बिनि लेखायै मानगोनां सदानन्द बर' गरेस्वर ब्लक UPPLनि इउथ उइंसनि आफादगिरि बिथाङा नुजाथि फैनो हादों आरो बिथाङानो दिनै जोंनि बे गिबिसिन गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवनो हादों। दा बर्थमान जोङो 18टा बे 18टा हानजाया बाहागो लागोन। माखासे मोजां टिमफोर दङ। जों बिथांमोनखौ उननि हाबाफारियाव लासै लिंना लाबोगासिनो दङ। खेलाया प्राइज मानि जागोन। सेथि प्राइज मानिया जागोन जोंहा 30,000 आरो नैथि प्राइज मानिया 20,000। बेजों लोगोसे दङ फार्स्ट प्लेयार बियो 1,000 आरो फार्स्ट किपार बियो 7,000। खेलाखौ जोङो 15 साननि गेजेरावनो फोजोबनायनि थांखि लादों। फैगौ 15 तारिखआव जों फाइनालखौ होगोन होननानै जों सानना लादों। फैगौ 15 तारिखआव जोङो नैबे जोबथा बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो जाफुंहोगोन बा मावफुंगोन। बेथ' जोबोद मोजां। मानो होनब्ला 8 बोसोर खुंबोनायनि जोंहा एक्सपिरियेन्स हिसाबै जों रायजो राजाफोरखौ जोङो बहुत साबायखर होनांगोन, थोजासे साबायखर होनांगोन। मानो होनोब्ला बिथांमोना खोब मोनसे डिसिप्लिन एबा आदर्श लानानै बिथांमोना जोंनि नैबे खेलायाव बाहागो लाफायो आरो जेबो हाय गाजिया जेबो नांलाय खमलाय खालामफैयालागासिनो जोंनि किसुमान रुल एन्ड रेगुलेसनखौ मानिनानै सामलाय आफादनि खोथा बाथ्राखौ मानिनानै बिथांमोना जोंनि नैबे हाबाफारियाव बाहागो लाफायो। बिनिखायनो आं जोंनि नैबे रायजो राजा बिथांमोनखौ आंनि आफादनि जानानै साबायखर बावहरनाय थायो आरो खावलायनाय थाबावो जे जोंनि दिनैनि नैबे खेला जिथुनिखि जागायनाय आरो उननि हाबाफारिफोराव रायजो राजाया लैहोर फैनानै जाहाथे जोंनि हाबाफारिखौ मावफुंनायाव जाफुंसार होयो। बिनि थाखाय गासै रायजो राजाखौ आं जोंनि बाहागोआव लाफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। खेलाया मा जायगायाव जादों? खेलाया जोंनि रामपुर जारकना गेलेग्रा फोथाराव। बेवहाय जोंनि जारकना धुमकेतु क्लाबनि दैदेननायावनो सोलिगासिनो दं।